खुलुमबाय स्टुडेन्ट दं आङो राकेश रामसियारि बर' हारियाव इनाय हाथियार हमना सोमावसारनाय गैला बे गैला माने बर' हारियाव हाथियारनि हारिमुवा गैला बर'फोरनि गेजेराव दा गोजोन फैबाय बेनि गेजेरजों फैबाय थानाय 20 बोसोराव बर' हारिया एबसुखौ मदद होबाय थायोब्ला बड'फाया नुनाय सिमां बर' हारिखौ गेरेमसा खालामनो नागिरनाय बे जाफुंसारगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि गेजेराव जि हाथियार हमनानै सोमावसारनाय दङमोन जों बेखौ गैया खालामनो हादों। दा बर' समाजाव इनाय हाथियार हमनानै जे सोमावसारनाय बे गैला माने बर'फोरनि गेजेराव इनाय हाथियारनि जि हारिमु बे गैला। दा बर'फोरनि गेजेराव गोजोन फैबाय आरो जों सानो बे गोजोननि गेजेरजों फैबाय थानाय 20 बोसोरनि गेजेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि बर' हारिखौ गेरेमसा माहारि दाफुंनो जि सिमां नुदोंमोन आं सानदों गासै रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिफोरखौ जुदि मदद होयोब्ला जों 20 बोसोरनि गेजेरावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि आद्रा सिमां नुनाय बर' हारिखौ गेरेमसा महरै दाफुंनाय बेखौ मोनफुंनो हागोन होननानै जों मोनसे मिजिंथियो। सासे मोजां दैदेनगिरिया समाजाव माब्लाबाबो बेले बेजेखौ लाबोआ। दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम मोननायनिफ्रायनो खौसेथि थामोनथा दावगाथाय अरायबो बेनि थाखाय गोजोननि थाखाय खामानि मावबोबाय थादों। एबसु आरो बर' थुनलाइखौ अखानायब्लानो गाज्रि मुं सुनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो बर' थुनलाइ आफाद बायदिखौ गाज्रि मुं सुनानै बिथांमोना सोंखारियो। बिथांमोनखौ जों नायदों एक्सुवेलि बिथांमोना दैदेनगिरि नङा मानोना सासे दैदेनगिरिया समाजाव माब्लाबा बेले बेजे लाबोआ। सासे दैदेनगिरिया मोनसे समाजखौ मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय बिथांमोना राहा लामा दिन्थियो आरो जाय बिथांमोना दिनै सोंखारिबाय थादों आं दिनै बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों नोंथांमोना न' सिङाव थानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादखौ सोंखारिनो नाङा। मोनसे हारिया मोनसे हादरा जौगानांगौब्ला बेवहाय गोजोन नांगौ। बेनिखायनो बर' हारियावबो जौगानांगौब्ला गोजोन खौसेथिया फैनांगोन। हारिनि गेजेराव गोजोनखौ लाबोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दं। बेफोर बाथ्राखौ बुंदों एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। लोगोसे बिथाङा बुंबावदों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों हाथियार हमना सोमावसारग्रा आफादखौ गैया खालामनो हादों। बेफोरनि गेजेरजों हाथियार हमनानै सोमावसारनाय गैला माने बर'फोरनि गेजेराव गोजोन फैबाय। बे गोजोननि गेजेरजों फैबाय थानाय 20 बोसोरनि गेजेराव रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद होलांबाय थाब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आद्रा सिमाङा जाफुंगोन होननानै बुङो बिथां दिनेश ब्रह्मआ। लोगोसे बिथाङा बुंबावदों जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ गावखौनो दैदेनगिरि साननानै न' सिङाव थानानैनो सोंखारिबाय थादों बैफोर सुबुंफोरा एसेबां रोंगौथि साननो हनो गोरोंब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादाव फैनानै खामानि मावफैयो होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बिथां दिनेश ब्रह्मआ बुंदों। आरो जाय बिथांमोना दिनै सोंखारिबाय थादों आं दिनै बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों नोंथांमोना न' सिङाव थानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादखौ सोंखारिनो नाङा। नोंथांमोनाव टेलेन्ट दङब्ला नोंथांमोना हारिखौ मोजां मोनोब्ला जाय आफादखौ नोंथांमोना मोजां मोनो बे आफादाव फैनानै खामानि माव बर' हारिनि खामानि मावफै। थारैनो जाय बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बे आफादखौ सोंखारिबाय थाग्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्मआ हांख्रायदों बिथांमोनखौ फैनानै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावफैनो थाखाय। बे समाव नोंथांमोननो दिनेश ब्रह्मआ मा बुंदों आरोबाव नोंथांमोननि गेजेराव बे समाव बड'लेण्ड बुब्लिया दुलाराय बर' फरायसा आफादा 1927 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव जोनोम मोननायनिफ्रायनो जोंनि जि मोन्थोर इउनिटि सार्भाइभेल एन्ड प्रस्पेरिटि खौसेथि थामोनथाय आरो दावगाथाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो जों गोजोनखौ लुबैयो। मानोना जोंहा फोथायनाय दङ मोनसे हारिया मोनसे समाजा मोनसे थावनिया मोनसे हादोरा जुदि जौगानांगौब्ला बेवहाय गोजोन नांगौ।
आरो बेनिखायनो बर' हारियाबो जुदि दावगानांगौब्ला बर' हारियाव मोनसे गोजोन फैनांगोन आरो बेखौ हास्थायनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जिखिनि बोसोरसालियाव जथुम्मा जायो जोंनि जि थान्दै जखन्था जायो जोङो गोजोन आरो खौसेथिखौ जोङो रायजो राजाखौ जोङो खावलायनानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जायो आरो दिनैबो जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे खामानिखौ लादों आरो जों सानो 2020 मायथाइनि 27 जानुवारि जे बिटिआर सुक्ति जाबाय जायखौ जों गोजोननि गोरोबथा होननानै बुङो बेनि गेजेरजों जों नंमारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि गेजेराव जि हाथियार हमनानै सोमावसारनाय दङमोन जों बेखौ गैया खालामनो हादों दा बर' समाजाव इनाय हाथियार हमनानै जे सोमावसारनाय बे गैला माने बर'फोरनि गेजेराव इनाय हाथियारनि जि हारिमु बे गैला दा बर'फोरनि गेजेराव गोजोन फैबाय आरो जों सानो बे गोजोननि गेजेरजों फैबाय थानाय 20 बोसोरनि गेजेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि बर' हारिखौ गेरेमसा माहारि दाफुंनो जि सिमां नुदोंमोन आं सानदों गासै रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिफोरखौ जुदि मदद होयोब्ला जों 20 बोसोरनि गेजेरावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि आद्रा सिमां नुनाय बर' हारिखौ गेरेमसा महरै दाफुंनाय बेखौ मोनफुंनो हागोन होननानै जों मोनसे मिजिंथियो दा नैबे समाव नुनो मोन्दों दान्थे बिदान्थे डिडिपिएम बर'खौ लानानै बे मोनसे सोंखारिलायनाय बे रावा ओंखारगासिनो दङ बेनि सायाव मा बुङो नोंथाङा जोबोद दुखुनि बाथ्रा आरो आंबो सासे बर' हारिनि फिसा हिसाबै लाजिनाय मोनो मानोना गुबुन हारिफ्रा जोंखौ बुङो जे बर' हारिनिफ्राय गोबां सोलोंनो गोनां दङ बिथांमोना बिराद डिसिप्लिन हारि होननानै नाथाय जों नुदों आथिखालाव सानैसोल' बिथांमोना गावखौनो दैदेनगिरि होननानै बुङो नाथाय दैदेनगिरिना मा जों एबसुनि जारिमिनावबो बर' थुनलाइनि जारिमिनावबो आरो बर'नि जारिमिनावबो जाय सुबुंफोरा दिनै एबसु आरो बर' थुनलाइखौ अखानायब्लानो गाज्रि मुं सुनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानय गेदेर आफादगिरि दिपेन बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो बर' थुनलाइ आफाद बायदिखौ गाज्रि मुं सुनानै बिथांमोना सोंखारियो बिथांमोनखौ जों नायदों एक्सुवेलि बिथांमोना दैदेनगिरि नङा मानोना सासे दैदेनगिरिया समाजाव माब्लाबा बेले बेजे लाबोआ सासे दैदेनगिरिया मोनसे समाजखौ मोजां लामाजों दैदेनलांनो थाखाय बिथांमोना राहा लामा दिन्थियो आरो जाय बिथांमोना दिनै सोंखारिबाय थादों आं दिनै बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों नोंथांमोना न' सिङाव थानानै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादखौ सोंखारिनो नाङा नोंथांमोनाव टेलेन्ट दङब्ला नोंथांमोना हारिखौ मोजां मोनोब्ला जाय आफादखौ नोंथांमोना मोजां मोनो बे आफादाव फैनानै खामानि माव बर' हारिनि खामानि मावफै आं बेखौसो नोंथांमोननो खावलायगोन नाथाय मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरो गोदो जि जालांबाय जों बेखौ बावगारलांबाय जों गोदान बर' हारिखौ फिन जोङो मोनसे आबुं माहारि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाफुंनो थाखाय जोङो मावथांखि लादों फैबाय थानाय समफोराव जुदि बर'फोरनि गेजेराव आरोबाव जुदि एना एनि जायोब्ला बिदा फंबायनि गेजेराव जुदि आरो एना एनि मोनसे जायोब्ला बेनि दायनिगिरिफ्रा आथिखालाव जायफोरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादखौ सोंखारिबाय थादों बिथांमोनानो दायनिगिरि जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनखौ माब्लाबो जों निमाहा होनाय नङा गोजोन्थों Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.